Masih gaब्लायलांसिगोनलै खौसे गाब्लायलांसिगोनलै बिमाफ्राबो खाथियाव गैया नालाय ब्रा जारलालै आयो गाइखेरखौबा मारै लखबनांगौ लखबफेरि मानसि जारलाफोर एसे जारलालै साम' सिंसिं सोनो बेजोंबो जानाय नङालै खापजों सोथारसै बै जाबाय खापजों सोथारसै है जागोनलै उन्दै मानसि ना फिसा दोनबायलाय नंखायनो हिनजावखौ सानै साथाम लानांगौलै सासेल' लाफ्लांबाय जारला अबाय नायनोब्रा गुदुंद्रायना गुसुद्रायब्रा माथारमोन सोफ्लांनाय नंसिगोनलै आंसो मिथिजासिनो माथो अबाय दं जाखो गैयालै र' न'सिम नायनांसिगोन मानसिया अबाय दं जाखोब्रा ए बाहाय दं आरो नोङो मा खालामदों नोङो बाहाय मा जाखो मा नांगौ माथो दिनै जोनोम जादोंलाय नोङो हा माथो नों जोनोम जादों माला ए नङाबा बावदोंसो र' नै बिसिखौ लाफिन देलाय बावनानैसो थाथारदां मा खालामनाय जाखो बेलाय नों दिनैसो जन्म जानाय गथ' मबाइल नायनो रोंलायबाय नोङो ना दे नों उन्दै नालाय दिनैसो जोनोम जादों जादों उन्दै गोरलै नङा दागाब दे दागाब जाबाय थांसै दं बै थांसै मानो बै आङो आया बै सासे मानसिनाखि बोसोराव खननै बार्थडे जायो माबा पेन कार्डआव आलदा भटार कार्डआव आलदा माबा अरिजिनेल आलदानो बोसोराव मोनब्रै बार्थडे होनानै अबे फाग्ला गलाम जाबा मा जानोब्रा ओइ दलाय माबार हाबाब मबाइलफोरखौ नायनो थाल गैलालै बे हिनजाव सासेयाव आयु मा फाग्लानि मा नांनायनि फैसा खरस खालामखो नों एफा बुरजा गोदाव सोरावनो सोर खालामथिनानै बेबायदियाव गलाम जायाबा मा जानांगौ जाखो फाग्लाखौ माथो थिनदों नामा आं गोसोआव रंजानो बे खुगाजोंसो नाङा रानो खालामबाबो दाय जालायगौमोन फैसा खरस जानायसो खोथा होनफ्लांलाय ओइ मा फै नै फैदो फै वेलकाम खालामबाय नोंखौ बार्थडे केक हानोसै माबा नोंना बैसोआ 80 बोसोर जानोसै नामा नोहाय मा 40 बोसोर नामागौ ए दे होमबालाय फैदो ए नों आंनो सारप्राइज होनो नागिरदों आरो इंलिसनि बेखौ सारप्राइज होनो नामा इंलिसनि सारप्राइजसो होनो आरोना बेखौ सारप्राइज रोङाबा रोङा दाहोन माबा सारप्राइज होलाबायनो फै माबा खालामखुमाबाय थागोन औ नोंखौ अनो नालाय नंखायनो उन्दै नालाय नोङो ए मोनसे खालामनोसै र' नोंखौ उन्दै गथ'सो आं नोंनो थुनोसै बेखौ मा नाम लाखो बेखौ मबाइल फटाबो दोननो हाया हाबाब जालालै नोंजों उन्दै गथ'आ दा केकखौ मोना संनाय नङा ना जिराय बाहाय जिरायनांगौ औ जिरायनो हानसै माथो सिखाया मोजांथार गोदो हाफेरनो मोनाखैमोन ना खि खाग्राब्रा प्लास्टिकनि हाग्रा सारो बेखौनो औ बे मार मालाय मा गनै नोंनि गंसे आंनि गंसे लाइटार हरदो होमबा सलायनि सावा लाइटारजोंसोहाय आं आखाइ खामनानै गैया सलायजों नै बेलाय माथो लाइटारा लाइटारखौबा मारै लागायोथाय लगायदो दे लगायनानै दोनखादो बेखौ दा खोमोरबा आं नोंखौ एकदम खरा हेपि बार्थडे होनगोन दे नों दागाब दे मिनि मोनसे एरौदोब्रा मा होनो फालाय दुब्लि सावा सावदो ओमफ्राय लगायदो दे बास आखाइसो खामलायलांबाय हेपि बार्थडे टु इउ जाखाबाय नै जाखाबाय ममाबो सावफिनदो गंसे आखाइ खामलायलांबायसो जिरायलांबायहाय बे गोमो हानायखौ सावो नायलाय मा आखर बियो
बेखौबो बियो माबा गोमोरबाय नालाय आयै बायलांबायसो आयै खोमोनसै दे हादो दाना दे होदो Happy birthday to you Happy birthday to you आंनि गोरलै गथ' Happy birthday to you Kenapa masih apa mari maafkan dulu makan dah belum ada Mbak, Jun motor जाखांबाय देरबायना जन जाखांनानै होमबालाय आंखौ खुरमा आरो बार्थडेनि नै खोनासं नोंथ' जन्मआ एबार खनसे जायो ना गले गले जायो मोनथिला नोंनाथ' ओरैनो खनब्रै खनबा जायो जन्म बोसोराव होमबाबो नोङो आंनि हिन्जाव जानानै बे जन्मआव अराय थाबाय थादे खालि मालायजोंल' दा खारफालां दे बोर सारसिबाय आं नोंनो दे बोरा बेबायदि जायो नामा माथो जाखो अननानैसो बोर सारसिदोंब्रा दा खारफालांसै होनदोंलाय दे गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आं दिनै बे भिडिअखौ बानायनायनि कारनखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय मानोना आंनि हिन्जावनि दिनै बार्थडेमोन बे बार्थडेखौ दिनै फिसायै ओरैनो केक मोनसे लाबोनानै सेलिब्रेट खालामदों जाहाथे गोसोफ्राव एसे गोजोननाय फैयो मिनि खुसि संसारा जाहाथे सुख शान्ति सोलिलांनो हायो बेनि थाखायनो आं दिनै बे केकखौ लाबोनानै दिनै न'खरावनो दिनै मिनि खुसियै दिनै केकखौ हानानै जानानै दिनै रंजादों बेजों लोगोसे नै दिनै आं खोथा मोनसे होननो सानदों बेनो जाबाय जोंनि बर'नि आंगोनि फिसा नबजित नार्जारिया DID सिजन 5आव दिनै टप लिस्टआव दङ आरो फाइनालावबो जाहाथे बियो जौगासार जाबोनो हायो बेनि थाखाय नोंथांमोनहा भटखौथ' बयबो हरगासिनो दं आरो जाहाथे सोरबाफोर जुदि मोनथियालासिनो थादोंबा हरालासिनो थादोंबा मबाइलखौल' आखायाव लानानै थानायख्रुइ जाहाथे फिसानो जों बर' फिसाबाबो जों बयनिबो फिसा होननानै साननानै जाहाथे जोंनि आंगोनि न'निनो होननानै साननानै जाहाथे भटखौ होनानै फाइनालाव देरहासार जाबोनो हायो बेनि थाखाय आं बयनिसिम नबजित नार्जारि जानानै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं बयखौबो खावलायनायजों लोगोसे आंनि दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिम खुलुमनाय जासिगोन